सानसेयारि खौरां नायनो मोजां मोनग्रा गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ गिबियावनो आंनि एसबी बड निउज चेनेलाव बरायग्रोनाय थाबाय। खुलुमबाय, आं सिबिरानि ब्रह्म। बे चेनेलनि गेजेरजों सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ फोसावनाय जायो। नोंथांमोना बे चेनेलनि गेजेरजोंनो गोनां सानसेयारि खौरांफोरखौ मोननो हागोन। थुदो बिदिब्ला खौरां आवरायनायखौ जागायजेननोसै। बानायबाय थानाय फ्लाइअभारनि गिदिर बिमा सुबुंनि सायाव गोग्लैनायजों सासे सुबुंनि जिउ खहा। जों बयबो मिथिगौ, दासान्दि रायजोआव गोबां कन्स्ट्राक्शननि खामानि जागासिनो दं। लामा सामा बानायनाय आरो फ्लाइअभार बानायनायनि खामानि जागासिनो दं, जायजों गोबां सुबुंफोरा जाब्रबथायजों मोगा मोगिबो जानो गोनां जाबोदों आरो गोबाङानो जिउबो खोमानो गोनां जादों। फिन बेबायदिनो कामरुपआव गिथावना जाथाय जानो मोन्दों। बानायबाय थानाय फ्लाइअभारनि गिदिर बिमानो सुबुंनि सायाव गोग्लैदों, जायजों सुबुङा जायगायावनो जिउ खोमानो गोनां जादों। निर्मल बिल्ड कन्स्ट्राक्शन कम्पानिया सेफटिनि नर्मखौ फालियालासे फ्लाइअभारखौ बानायगासिनो दंमोन। बेयावनो फ्लाइअभारनि गाहायाव चाना फाननाय सुबुंनि सायाव फ्लाइअभारनि गेदेर बिमानो गोग्लैदेरदों, जायजों बिथाङा जायगायावनो जिउ खोमानांनो गोनां जादों। जाथायखौ लानानै ओनसोलनि गासैबो रायजो राजाफ्रानो कन्स्ट्राक्शन कम्पानि आरो पुलिस प्रशासननि सायाव खुद्रिदों। जाथायखौ लानानै दसे दुंहाव थासारि सोमजिदों। उनाव पुलिसनि गोजौ बिबानगिरिफ्रा फैनानै थासारिखौ सामलायफैनो हादों। बे जाथायनि अनगायैबो कामरुपनि आथारायाव गुबुन मोनसे जाथाय, खारबाय थानाय डाम्पाराव अर नांनायजों डाम्पार सालायग्रानि जिउ खहा। मिथिहोनाय बायदिबा डाम्पारा इलेक्ट्रिक ताराव नांदोंमोन। बेनि उनावनो डाम्पाराव अर जोंब्लावदों, जायजों डाम्पार गारि सिङाव थानाय डाम्पार सालायग्रा तौफिक आलीआ जिउ खोमानो गोनां जादों। प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सोरखाराव जेबो जाख्ल'नाय गैया बा जाख्ल'नाय जाया, बे खोथाखौ इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा गले गले बुंबोदों। नाथाय थारैनो इउपिपिएल सोरखाराव जाख्ल'नाय जामाराने? इउपिपिएल सोरखाराव जाख्ल'नाय जाया होननानै दैदेनगिरिफ्रा गले गले बिबुंथि लाखिबोदोंब्लाबो, नाथाय इउपिपिएल सोरखाराव जाख्ल'नाय जादों होननानै इउपिपिएलनि मददगिरि बा मावथिफोरानो गले गले अजदखौ होबोदों। बे खेबावबो जाख्ल'नाय भिसिडिसिनि मासिगिरिनि हेंथा इउपिपिएलनि मददगिरिफोरा खुद्रिनानै भिसिडिसि मावख'नि थालाखौ बन्द खालामनानै होदों। चिरां जिल्लानि 16 नं निसिमा बिटिसि बियाबनि सिङाव थानाय भाटाबारि भिसिडिसिनि सिङाव बेले बेजे थासारि सोमजिदों। भिसिडिसिनि मासिगिरि निर्मल नार्जारिखौ बिबाननिफ्राय बोख्लायनांगौनि दाबि। इउपिपिएलनि मददगिरिफ्रा अजद होनाय बायदिब्ला पिएमएवाइ बिथांखिनि गेजेरजों न' लुनायनि मुङाव मुलाम्फायारिफोरनिफ्राय 5,000 रांसिमहालागै लादों, नाथाय न'खौ लुफुंनानै होआखै। बेनि अनगायैबो गुबुन गुबुन बिथांखिफोरावबो जाख्ल'नायनि खामानिखौ मावदों होननानै बुंथियो। बेनि अनगायैबो प्राइमारिनि सुबुंफोरजों जेबो सोमोन्दो लाखिया, गाव हारसिङै खामानिफोरखौ मावो होननानैबो अजदखौ होयो बिथांमोना। बेनिखायनो जाहाथे बे बेले बेजे जेंनाखौ सुस्रांनानै होयो, बेनि थाखाय प्रमद बर' आरो इउपिपिएलनि गोजौ दैदेनगिरिफोरनिसिमबो खावलायहरो आरो जेब्लासिम जेंनाया सुस्रांजाया अब्लासिम भिसिडिसिनि मावख'नि थालाखौ बेखेवनानै होनाय जानाय नङा होननानैबो बुंथियो इउपिपिएलनि मददगिरिफ्रानो। लोगोसे बुंथियो दि इउपिपिएलनि जेननायखौ लुबैया, इउपिपिएलआ जाहाथे गोख्रोंसिन जायो बेखौसो लुबैयो। बेनि थाखायनो जाहाथे बे जेंनानि सायाव थाबैनो सुस्रांनानै होयो, बेनि थाखायबो खावलायो होननानै बुंथियो बिथांमोनहा। दुखुनि रादाब, बर'नि गिबिसिन सावथुन आलायारन सावथुनाव फावखुंग्रिनि बिब'नि फाव खालामनाय हायना मुङै मिथिजानाय गुबै मुं श्रुति ब्रह्मआ रुंसारि जाबाय। आलायारन सावथुनाव गावनि एक्टिंनि रोंगौथिखौ दिन्थिनानै बयजोंबो सिनायजादोंमोन श्रुति ब्रह्मआ। बिथांजोआ बर'नि बयजोंबो मिथिजानाय फावखुंग्रि फेन्सि ब्रह्मनिबो आंगो बिमा। दा बिथाङा हरखाबै रुंसारि जालांबाय। श्रुति ब्रह्म रुंसारि जानायनि सायाव बिथांनि आंगो फिसाया फोरमायथिनाय बायदिब्ला, थांनाय गोलाव बोसोर सिगां दैखर गुदियाव दुगैबाय थानाय समावनो नारेंखल फिथाइया बिथांनि बिखुङाव गोग्लैदेरदोंमोन। बे समनिफ्रायनो लासैनो बेरामाव गोग्लैदोंमोन, उनाव बारा जालांदों। डक्टरा फोरमायथिनाय बायदिब्ला स्पन्डेलाइटिस जादों होननानै मिथिहोदों, जायजों गोदोना सायोमोन आरो मोदोमबो सायोमोन। गोबां डक्टरनो दिन्थिनायनि उनावबो बे बेरामखौ सोखानो हानायनि राहा मोनाखैमोन। उनाव फिजिअथेरापि होगासिनो दंमोन होननानैबो फोरमायथिदों। नाथाय बे समावनो बिथाङा रुंसारि जालांबाय होननानै श्रुति ब्रह्मनि आंगो फिसाया फोरमायथिदों। हायना मुङै बयजोंबो मिथिजानाय श्रुति ब्रह्मनि रुंसारि जानायखौ लानानै गासैबो बर' रायजो राजायानो दुखु मोननायखौ फोरमायथिदों आरो बिथांनि जिउमाया सोरगोआव जाहाथे आलो गोजोन जायगा मोनो बेनि थाखायबो आरज गाबदों। दुखुनि समाव दुखुथिया न'खराव गसंहैदों आलायारन सावथुननि दिथागिरि जोंदाव बड'सा बिथाङाबो। लामानि जाब्रबथाय जानायजों सा 20नि गोबां पुलिसा जोखोम जानो गोनां जादों। आसाम पुलिसनि बाथि एम्फिबियान बेटेलियननि बासआ लामदिंनि हाग्रा ओनसोलनि साखाथिनि राजा लामायाव जाब्रबथाय जादों। बासखौ सामलायनो हायैयाव बासआ बेलथायहैदों, जायजों सा 20नि गोबाङानो जोखोम जानो गोनां जादों।
जोखोम जानाय पुलिस जवानफोरखौ लामदिंनि सिभिल हस्पिटालाव लांनाय जादों आरो गोब्राबै जोखोम जानायफोरखौ दिपु मेडिकेल हस्पिटाल फारसे लानानै थांनाय जादों। फोरमायथिनाय बायदिब्ला बासाव गासै 30 गोबां पुलिसफोर दंमोन, नाथाय बास बेलथायनायजों 2 गोबां पुलिसफोरानो जोखोम जानो गोनां जादों। जोखोम जानाय पुलिस जवानफोरनि मुङा फारियै नकुल भुइया, बीरेन दास, बापु बुवाला, हिरत बसुमतारी, प्रसेनजित पाल, इमरान आली, दिगन्त दास, गौतम सैकिया, मनरन्जन दास, बिमल दास आरो माखासे। हादरनि रेल बिफानाव फिन गिख्रंथाव जाब्रबथाय। हादरनि रेल बिफानाव मोनफानि उनाव मोनफा गिख्रंथाव रेलगारिनि जाब्रबथाय जानो मोनबाय थादों। थांनाय बावैसो सान सिगां रेलगारि सालायग्रा गैयालासे 84 किल'मिटार जानथायसिम रेलगारिया खारनानै गोदान मोनसे जारिमिन बानायनायनि उनाव फिन रेलगारिनि जाब्रबथाय। गोबां सुबुंफोरनि साजोंनो रेलगारिया खारलांदों, जायजों 2 सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों। रिपर्टनि बायदिब्ला आंगा एक्सप्रेस ट्रेनाव अर नांनायनि थाखाय जिउ रैखाथिनि थाखाय जाय जेरै हागौ एरै सुबुंफोरा बारजुमदोंमोन। गुबुन मोनसे रेल लामायाव बाज्रुमनायनि थाखायनो उल्था दिगनिफ्राय फैनाय गुबुन मोनसे रेलगारिया सुबुंफोरनि साजों खारलांदों, जायजों 2 जिउ खोमानो गोनां जादों आरो गोबां सुबुंफोरानो जोखोम जानो गोनां जादों होननानै रिपर्टआव मोननाय जादों। उल्था फारसेनिफ्राय जोबोद गोख्रैथिजों फैनाय झाझा आसानसोल मेमु पेसेन्जार ट्रेनजोंनो होख्रेमजानो गोनां जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। ओजोंहाय इस्टार्न रेलवे बिफाननिफ्राय फोरमायथिनाय बायदिब्ला आंगा एक्सप्रेस रेलगारियाव अर नाङाखै। होख्रेमजानाय सुबुंफोरा रेल लामाजों थाबायबोगासिनो दंमोन, बेयावनो गुबुन गंसे रेलगारिजों होख्रेमजानो गोनां जादों होननानै मिथिहोदों। जाथायनि सायाव नायबिजिरनो थाखाय 3 मेम्बारनि मोनसे कमिटिबो दानानै होनो थाखाय थांखि लाबाय, जाहाथे नायबिजिरनानै गुबै जाथायनि सायाव बिजिरनो हायो आरो दायनिगिरिनि हेंथा राहा लानो हायो। खौरांगिरिनि मुं लानानै रां दाबिनाय जाथाय। जेराव आयेन बेरेखा खामानि जादों बैफोर जायगायाव खौरांगिरिनि महर लानानै गिबियाव नुजाथिहैनाय, बेनि उनाव भिडिअ सेबखांनानै ब्लेकमेल खालामनाय, सिगिसख' खालामनानै रां दाबिनाय। बे दायाव खौरांगिरि रुमि नायकखौ हमदों, लोगोसे रिपर्टार सिन्टु आली, अमर ज्योति देखा, रुबुल बर्मन बिथांमोनखौबो हमदों। मैयासो मोनसे खौरां फोसावनाय जादोंमोन, जेराव बिउटि पार्लाराव आयेन बेरेखा खामानि जाफुबाय थानाय समाव 15निफ्राय 20सोनि मोनसे हानजाया थांनानै गावसोरखौ खौरांगिरिनि सिनायथि होनानै गाज्रि भिडिअफोर सेबखांदोंमोन। बेनि उनावनो रां दाबिदोंमोन बिउटि पार्लार बिगोमानिफ्राय। बे रां दाबिनायनि अडिअ'आ समाज बिजोङाव गोसारनायनि उनावनो आरो पार्लारनि बिगोमाया जाथायनि सायाव पुलिस थानायाव एफआइआर होनायनि उनावनो बे जाथायनि दायनिगिरि रुमि नायकजों लोगोसे माखासे रिपर्टारफोरखौबो हमबाय। जुरतआव मिडियानि सिगाङाव बिबुंथि लाखिबाय थानाय समावनो एरेस्ट खालामदों रुमि नायकखौ। रुमि नायकआ फोरमायथिनाय बायदिब्ला बिथाङा 4 निउज पर्टेलाव खामानि मावो। रिपर्टनि बायदिब्ला दुथांफोरनिया मोनसे गें दं, जेराव आयेन बेरेखा खामानि जायो, जेरै मोसौनि फालांगि जानाय, बाला अन्थाइनि महल, इथा बानायग्रा बायदिफ्राव थांनानै भिडिअ सेबखांहैयो। बेनि उनाव आयेन बेरेखा खामानि जानायनि खाबु लानानै रां दाबियो। बेफोर गासै जाथायनि मास्टार माइन्डनि मुङाव फैदों फारुक आहमेद बरबरुवा मुंनि सुबुङा। मिथिहोनाय बायदिब्ला फारुक आहमेद बरबरुवाया थांनाय बिसायख'थियाव रायजो दलनिफ्रायबो बिजाथि महरै गसंदोंमोन। दा दायनिगिरिया खारखुमानानै दङ आरो आसाम पुलिसआ दायनिगिरिखौ हमनो थाखाय नाजागासिनो दं होननानैबो मिथिहोदों। बिजेपिनि 15 एमएलएफोरखौ सदननिफ्राय सासपेन्ड खालामदों। गिबि मन्थ्रिनि हेंथा न' कनफिडेन्स मसन खालामनो हागौनि सन्देहआवनो 15 बिजेपिनि एमएलएफोरखौ सासपेन्ड खालामदों। हिमाचल प्रदेशनि रायजोनि एसेम्ब्लियाव जादों बे जाथाया। हिमाचल प्रदेशनि गिबि मन्थ्रि सुखबिन्दर सिंह सुकुनि हेंथा एसेम्ब्लियाव न' कनफिडेन्स मसन खालामनो हागौनि थाखाय सासपेन्ड खालामनायनि अजद। फोरमायथिनो गोनांदि हिमाचल प्रदेशनि रायजोनि एसेम्ब्लियाव फाइनान्सियेल बिल थिसननायनि खामानि जादोंमोन। बेयाव फाइनान्सियेल बिल थिसननो थाखाय भट बोखावनांगौनि दाबि खालामदोंमोन बिजेपि दोलोनिफ्राय, अदेबानि बेरेखा दोलोनिफ्राय, जायनि थाखाय सदनाव गोबां दावराव दावसि जादोंमोन आरो सदनखौ खेबनैयै दोनथ'नोबो गोनां जादोंमोन। सदननि सिङाव होख्रावनानै स्लगान होनायनि हेंथा, धर्ना होनायनि हेंथा आरो गाज्रि आखल आखु दिन्थिनायनि थाखायनो बिजेपिनि 15 एमएलएखौ सासपेन्ड खालामनाय जादों होननानै मिथिहोदों। ओजोंहाय बिजेपिनिफ्राय फोरमायथिदों दि हिमाचल प्रदेशनि रायजो सभानि मोनसेल' मासि, बेयाव बिजेपि दोला देरहासारनो हानायनि थाखाय आरो फाइनान्सियेल बिल थिसननायाव जाहाथे जेबो हेंथा जाया, बेनि थाखायनो सदननिफ्राय बिजेपिनि 15 एमएलएखौ सासपेन्ड खालामदों होननानै फोरमायदों। लोगोसे फोरमायथिबावनो गोनांदि बेरेखा दोलोनि दैदेनगिरि एमएलए जयराम ठाकुर बिथांजों लोगोसे बिजेपिनि गासै 15 एमएलएफोरखौनो सासपेन्ड खालामदों एसेम्ब्लिनिफ्राय। मटर साइकेल, बास स्कुटिनि गोनांथि जानाय रायजो राजाफोर, नोंथांमोननि थाखाय जोबोद गोजोनथाव खौरां। चिरां जिल्लानि काजलगाव एमएमएच हन्डा श'रुमा नोंथांमोननि थाखाय धामाका अफार लानानै फैदों। खालि 9,999
डाउन पेमेन्ट होग्रोनानैनो नोंथांमोनहा Honda SP 160 मटरसाइकेलखौ मोननो हागोन। बेनि अनगायैबो Honda SP 160 मटरसाइकेलखौ बायोब्ला 4,000 केशबेक अदेबानि 4,000 रां मोनफिननो हानायजों लोगोसे बेसेन नाङालासे मटरसाइकेलनि टेंकि आबुं जाजासे पेट्रल मोननो हागोन आरो बेसेन नाङालासे गंनै हेलमेटबो मोनफानो हागोन। Honda Dio Activa स्कुटिखौ बायोब्लाबो 14,999 डाउन पेमेन्ट होग्रोनानैनो बायनो हागोन आरो गोजाम Dio Activa स्कुटि मटरसाइकेलखौ सोलायनानै गोदान मटरसाइकेल बा स्कुटि बायोब्ला नोंथाङा 1,000 केशबेक मोननायजों लोगोसे बेसेन नाङालासे टेंकि आबुं जाजासे पेट्रल मोननो हागोन आरो गंनै हेलमेटबो लोगोआव मोनफानो हागोन। बेफोर खाबुखौ नोंथांमोनहा लानोबा गोख्रैनो काजलगावनि MMH Honda शोरूमाव खौरां लाहरनो हागोन 8720957824 नङाब्ला 9387560774 बे मबाइल नाम्बाराव फन खालामनानैनो नोंथांमोनहा खौरांखौ लाहरनो हागोन आरो बे अफारा 20 मार्चसिम थागोन। गोजोन्थों। खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा दासिमबो आंनि SB बड' निउस चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन, लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामनो हागोन जाहाथे आं खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन खौराङा सौहैयो। गोजोन्थों।